जों बेखौ जाय जिनिसखौ जोंनि क'क्राझारनि असि एबा एसपिआ मावदों जोंनि मानगोनां दावराव देख्रेब नार्जारी वर्किं प्रेसिडेन्ट बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि बेयो टटेलि कन्डेमनेबल आरो जोङो बेखौ माने टटेलि माने आनफर्चुनेट जों सानो मानो होनोब्ला दिनै दावराव देख्रेब होनबादि सासे बर'नि माने गागु दैदेनगिरि जाय बिथांमोना बर' जाथिनि थैनाय थांनायनि थाखाय जेब्लायबो सिन्था खालामो आरो बिथांमोन बादिखौ दिनै उइदाउट एनि वारेन्ट उइदाउट एनि इनफरमेसन बिथांमोना वाल बारनानै गेटजोंबो नङा बिथांमोना दिनै हाबनानै बिथांखौ हरनि 2:30 गेजेराव एरेस्ट खालामनानै लाबोदों। बिथाङा सासे बैसो जानाय सुबुं बिथांखौथ' दिनै आयेननि बाबै माने बैसो जानाय मानसिखौ हराव दिखांनो मोना इट्स अलरेडि बिथांमोना क्राइम मावदों बिथांमोना दिनै ल'खौ बिसोर आखायाव लादों दिनै हर वारेन्ट गैयालासिनो सोरनिबा न'आव थांनानै बिथांमोना दिनै सोरखौबा एरेस्ट खालामनो हानायनि खुनु मोनसे मोन्थाय गैया। दा बेखौ लोब्बा लानानै जोङो बड'लेण्ड जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा बेखौ जों टटेलि कन्डेम खालामदों। मानो होनोब्ला दिनै जोङो दिनै बेखौ मिथिगौ दे आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि आरो जोंनि माखासे आसामनि इन्टेलेक्सुवेल श'भिनिस्ट बर'नि एबा एन्टि ट्राइबेल बिथांमोना दिनै जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरखौ साफा साफा एरेस्ट खालामनानै बिथांमोना दिनै कनफाइनाव दोननो हायोब्ला जेलाव सोनो हायोब्ला फैबाय थानाय जिथु माने डिलिमिटेसननि जे खामानि बे खामानिया बिथांमोना मोजाङैनो मावनो हागोन सानदों। नाथाय बेखौ जोङो बेफोरबादि नासयजानाय नाख्रेबजानाय दिनै सारा सास्ति मोननाया जोंनि गेजेराव गोदान नङा। बेवहाय आं दिनै बेखौनो बुंनो सानदों बे प्रेस मिटनि गेजेरजों बै जाय एसामिस इन्टेलेक्सुवेल्सफोर एसामिस श'भिनिस्ट जोंनि इन्डिजिनियास ट्राइबेल बर'फोरनि एगेन्स्टआव खामानि मावबाय थादों आरो बिथांमोनजों सोरबा बर'फ्रा लोब्बा थानानै मावफादोंब्ला आं बिथांमोनखौ गोजानाव थानो थाखाय आं बे मिडियानि गेजेरजों खावलायहरदों। मानो होनब्ला दिनै जोंनि बे बर'फोरनि जि मोन्थाय बर'फोरनि जि थांनानै थानायनि अधिकार बे अधिकारखौ जेने थेने बिथांमोना दिनै होबथानो थाखाय बिथांमोना खाबु लाबाय थादों। दा बेनि थाखायनो आं दिनै प्रेस मिटनि गेजेरजों आं बुंहरदों रावबो पुलिस डिपार्टमेन्ट रावबो पलिटिकेल पार्टिया दिनै आयेननि देरसिन जानो हाया ल'नि देरसिन जानो हाया नङाब्ला जोङो दिनै गोगोम सोमावसारनानै जों गभर्नमेन्टनि बिरोधि जोंनि थांनानै थानायनि बर'फोरनि राजनितिक अधिकार बर'फोरनि माने सेल्फ डिटारमिनेसननि थाखाय जों खामानि मावलांगोन खुनु रावखौबो जों गिनायाव गैया। निस्सय बेवहाय दिनै बिराद राजखान्थि खैसार दङ बेवहाय गासिबो दिनै डाइरेक्ट दिसपुरनिफ्राय जोंनियावहाय अर्डार हरनानै बेखौ एरेस्ट खालामहोदों खोथाया जाहैबाय बर' लिडार्सफोरखौ जोंनि थांनानै थानायनि जि मोन्थाय फान्डामेन्टेल राइट्स फ्रिडम अफ स्पिच बेखौ दिनै बिथांमोना होबथादों आरो बियो टटेलि एगेन्स्ट द ल' इट्स अलरेडि ए क्राइम। दा बिनि गेजेराव जोंनि बर'फ्रा जों सांग्रां जानांगोन जों होबथानांगोन नङाब्ला दिनै दावराव देख्रेब सारमोन बादे लिडारखौ दिनै हमदों आरो बेल' नङा बेयाव कन्ट्राक्टेड अल बड' कन्ट्राक्टेड एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथांखौबो लाबोदों आरो जों मेसेज मोन्दों दे जोंनि मानगोनां एक्स बिएलटि एक्स एमएलए हितेश बसुमतारीखौबो बिथांमोना माखासे षड्यन्त्र खालामनानै हमदों बेखौबो जोंनो मेसेज मोननानै दङ। दा खोथाया जाहैबाय बर'फोरनि मैखोम माने गोरा लिडार बिथांमोना बेखौ दिनै माने खुगा मुथुनो थाखाय बिथांमोना नाजादों बिथांमोनखौ मेन्टेल टर्चार होनो थाखाय बेफोरबादि षड्यन्त्र खालामदों। दा बेखौ जोंनि बर'फ्रा आरो गोदान निउ जेनेरेशनफ्रा जों सांग्रां जानांगोन मानो होनब्ला दिनै नै बेफोरबादि जोंनि बर'फोरखौ नासयनाय गादबनाय आरो सोबख'नाय बेनिफ्राय जों उदां जानो थाखाय जों जेब्लायबो सांग्रां जानांगोन आरो जोङो दिनै बेखौ जोंनि मेन्टेलिटिया क्लियार जानांगोन।